गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय थाबाय। दिनैनि नैबे जोंनि हाजरा गामिनि जिथि बैसागु फालिथाय फालिनायाव आंनि गोसोनि फारसे माने थोजासे हामलायनायखौ बावनायजों लोगोसे आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंनो सानो जे दिनैनि बे बर' समाजनि गोदो गुदिनिफ्रायनो फैफानाय बैसागु बोथोरखौ जोङो गोदो जेरै फालियोमोन बेबायदियैनो जोङो फालिबोबाय थागोन आरो इयुनसिमहालागैबो जोङो फालिनो नाजाबाय थागोन। नोंथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे समाजनि हारिमु आसार खान्थिफोरखौ माबायदि आवगायलांनो हागोन होननानै नोंथाङा सानो? नंगौ, आं बेखौनो सानदों जे बर' समाजाव बैसागु फोरबो माने फालिनायजों लोगोसे बर' समाजाव गोबां माने मोसानाय मुसुरनाय बायदि मैया गोनां माबाफोर दङ। बेनि गेजेरजोंनो दिनै बर' समाजादि मोनसे खोमथा हारि जानांगौ बेनि मेसेजखौ आं होनायजों लोगोसे इयुनावबो बर' समाजा बेबायदिनो गोग्गोमै बैसागु फालिथायखौ फालिनो हायो बेखौ आङो मेसेज होनो सानो। बैसागु फोरबोआ गोदोनि दिनाव जानाय लोंनाय जौजोंनो गोदोफबनानै थायोमोन, नाथाय दानि दिनाव बे गासिबो सोलायबोजोब्बाय। नोंथाङा बेनि गेजेराव मा मेसेज होनो? औ नंगौ, फारागा बेनो जे गोदोनि दिनाव माने बर' समाजनि बैसागु फालिथाया लोंनाय जानाय आरो माखासे गेना गोरोन्थिखौ सानस'नो हायैयाव गोबां गेना गोरोन्थि मावोमोन। नाथाय आथिखालनि मुगायाव आं दा नुनो मोननायाव माने बैसागुआ जोबोद सोलायदों। मानोना माने बैसागु बोथोराव बर' समाजा गाज्रिखौ एंगारनानै गाहामखौ बोजबना लानायखौ आं नुनो मोनदों। फोरबो खुंनायाव मा आयदाफारि लानानै खुंनाय जादों? बोसोरै खुंफुंनाय बादिनो दिनैहाय हादरा गामि आरो रायजो राजा आरो क्लाबजों जथायै खुंनाय बे बैसागु रंजालि फोरबो फालिनायाव जोङो इयुन जोलैफोरखौ मोनसे मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय लिटारेसिनि आयदायाव खन्थाइ आवरायनाय, एक्सट्राम्पट स्पिच आरो खेलानि माखासे इभेन्ट्सफोरखौ लानानै खुंनाय जादों। जों सानो बिनि गेजेरजों जोंनि गामिनि इयुन जोलैफोरा मोनसे मोजां राहा लागोन आरो मोजां लामाजों दैदेनलांगोन। गाज्रियाव गारनानै मोजांखौ फोसाबनो थाखाय जोंनि दायथ' लानानै बेखौ बोसोरै फालिनाय जादों आरो इयुनावबो बेखौ फालिलांगोन। नोंथांमोना सावरायमेल लादों, बिनि गेजेराव नोंथाङा गामिनि मोजाङै बोसोन होलांनो थाखाय सोर गाहाय आलासि महरै लिंहरनाय जादोंमोन? बे हाबाफारियाव जोङो गामिनि समाजखौ फोसाबनो आरो इयुन जोलैफोरखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय टिपकाइनि गोजौ फरायसालिनि प्रिन्सिपाल लोगोसे साखाथिनि एमइ स्कुलनि माखासे फोरोंगिरिफोरखौ जोङो बे जौसाङाव फज'नानै गामिखौ फिउचाराव मोनसे मोजां लामाजों दैदेनलांनो जोङो बेयाव लेंहरनाय जादों। आरो बिथांमोना जे जथुम्मायाव मोजां बोसोन होलायनायनि गेजेरजों आसा खालामो जोंनि गामिनि रायजो राजाफोरा मोनसे मोजां लामायाव दैदेनलांगोन, समाजखौ फोसाबगोन, गाव गावनि इयुन जोलैखौ मोजां लामाजों दैदेनलांनो फोरोंगोन, बेखौ जों आसा खालामो। नोंथांमोना खुङै जिथि जाबोबाय, बे जिथिबार खुंनायनि गेजेराव नोंथांमोना गामिखौ माबायदि सोलायनाय लाबोनो हादों? थांनाय बैसागुफोराव जेरैबादिमोन, नाथाय जोंनि बे गोदानै खुंफुंबाय थानाय जे जिथि बैसागु रंजालि फोरबो बे फालिनाया दिनै मोनसे मोजां लामाजों महर सोलायबोदों। महर सोलायनायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा ज' बाहागो लानानै बैसागुखौ देग्लायबो जिथि बैसागु फालिनायजों मोजाङै मोजां रंजानायनि गेजेरजों बिदाय होबाय।